हेलो लोगोफोर दिनै गुबुन मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों फेक इनकाउन्टारनि सोमोन्दैसो लाबोनो नागिरदों नंखाय दायावहाय साबेसेखौ गावनाय सासे सानै सिखावा खावोब्ला खनसे नङा खनसेखौ हमजायो दिनैनि दिनावबो नंखाय दायावहाय केनाराम होननाय सासे उदालगुरियावहाय जिहेतु मैयाहाय नंखाय दायावहाय गावनाय बेखौ आं भिडिअ नुनानै मोनसे मोननैसो पर्टेलाव नुनानै बेखौ खालामनाय जाबोदोंमोन किन्तु न'खरनि मानसि बिथांमोननि न'खरनि जाय मानसि नंखाय दायाव गावथार जानाय बिसोरनि रिलेटिभ बाक्सानिफ्रायबो आंनाव दिनैहाय थिग 8टा सारि 8टा हरनि बे समावनो कल फैदों जाय मानसि न'खरनि मानसि गावथार जानाय ओमफ्राय गाबोनहालागै आंनाव न'खरनि मानसिया हयतोबा बिनि बिसिया आंनाव डाइरेक्ट कल खालामनोबो हागौ किन्तु दिनैहाय गावथारबाय जों साबेसेखौ नंखाय दायाव गावथारनो जेब्ला गोजोन गोरोबथा जादों अब्लानि समाव XNDB-खौ ULB-नि नामावहाय सानै फेक इनकाउन्टार खालामदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिनि न्याय बिनि जाखिनि थार बिजिरनाय बेखौ दिनैनि बे खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकारा दिनैसिमबो बिजिरना होनो हायाखै फैयै फैयै आरोबाव दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआव रौता साइडजों मानसिखौ लांनानै गावहैदों नंखाय दायावहाय थिग बेफोरबायदिनो नोंथांमोना हयतोबा आं बुंनाय राव नङा जाय गावथार जानाय बिनि बिसिया गावनि फिसायनि आथिंखौ आसि बिमा नुब्लाबो सिनायो हयतोबा प्रमद बर' बिथांनि बिसिया प्रमद बर'नि आसि बिमाखौ नुबाबो सिनाया जानो हागौ जों बर'नि आइजोनि मेगननि नोजोरा गावबा गाव फिसायनि आथिंनि आगानखौ नुब्लाबो सिनायो किन्तु दिनैहाय बिथांनि बुंनाय रावखौ नोंथांमोन रायजोफोरा नायनाया मोजां जागोन एसे बिथांनि बुंनायखौ जाय नंखाय दायाव गावजानाय बे बिसिनि बुंनाय रावखौ एसे खोनासंनानै लायोब्ला साबसिन जागोन अब्लाना आंबो एसे बुंनो सुबिदा जागोन नायलांबाय था बिदिबा एसे खोनाबाय जोङो केनाराम मोनबाय थादों बेथ' केनारामनि डेड बडि नङा बेथ' जाहैबाय डिम्बेसरनि डेड बडि जोङो डेड बडिखौ नायबा डेड बडियावनो सिनायबाय जोङो गाननाय जोमनाय ड्रेसावनो सिनायबाय जों नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बियो केनाराम बर' नङा बियो डिम्बेसर बर'सो बियो आंनि फिसायसो बियो केनाराम बर' नङा आंनि फिसाय नङा केनाराम बर'जों आंनि फिसाया गुबुन मोनसे खामानियाव थांदोंमोन बावहाय गावथार जादों दा फैयै फैयै खोथाया जाहैबाय मा केनारामनि नामाव डिम्बेसरखौ मानो गावखो केनारामा मा दाय मावदोंमोन आरो डिम्बेसरा मा दाय मावदोंमोन पुलिसाबो जे सब समाय सैथो मावो बे नङा दिनै बेखौ लानानै जों बर'आ मोननैसो जाथायखौ लाना गिख्रंनाय फैदों आरो गिनायबो समखि हाबदों बेनोमोन नामा नोंथांनि प्रमद बर' नोंथांनि थार बिजिरग्रा आरो गोजोन गोरोबथाया पिस एकर्डआ बेनोमोन नामा सार प्रमद बर' नोंथाङा एसे सिन्था खालाम नोंथाङा दिनै बर' हारिनि गोबां बाथ्रा बुंबोदों दिनै नोंथाङा ब्लाड डनेट लादोंमोन सानसे समावहाय बिनि नामावथ' गोबां गावथार जादों गोबां बुजादों बेखौ बुंबाबो जोबनो थाङा नाथाय जों दिनैहाय नोंथाङा मा बुंदोंमोन जों बर' फिसाफोरखौ आरो सासेबो जों नंखाय दायाव गावहोजानो हाला बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां मिथिं दावथिङाव बेफोर बाथ्राखौ नोंथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैहाय मा जाबावदों गोजोन गोरोबथा जानानै पिस जादों माखौ बुंदों पिसआ मानि थाखाय पिसमोन मानि थाखाय गोजोन गोरोबथामोन आयेननि बारै
साननैसोनि गेजेराव आं रायजो राजानि गेजेराव जोंनि काजलगावनि चिरां डिस्ट्रिक्टनि एडभकेटफोरनाव आं सोंनानै लागोन आयेना बयनिख्रुइ बबे मोनसेया केसा देरसिन आरो बयनिख्रुइबो लैसिन केस बबे मोनसेया बेखौ बिनि बारै आं कयेकजन उकिलफोरनावहाय सोंनानै नोंथांमोननो मोजाङै फोरमायगोन। आरो जोंनि CM नोंथाङा आयेननि बारै मिथिगोन ना मिथिया? सिखावखौ गावथारनांगौ ना दाखायथिखौ गावथारनांगौ ना जायफ्रा आर्म्स हमनानै दिनैहाय हाथियार दैनानै इन्डियान गभर्नमेन्टजों नांग्रा बिथांमोनखौ गावथारनांगौ? बिनि बारै नोंथाङा मिथिगोन ना मिथिया? माबायदि आयेनावहाय जा मानसिफोरखौ नंखाय दायाव गावो नोंथाङा सिन्था खालामबावदोंना खालामबावाखै? जिहेतु दिनैनि दिनाव दिनै जाय नंखाय दायाव गावथारजानाय आं बिखौ बे सेप्टारखौ इसे दोनथ'नोसै, बिनि सेप्टारखौबो हायोबा लाबोनो नाजाबावगोन। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि मार्टिन बिथांखौ गोमाना दं, बिथांजों लोगोसे बिथराय बिबो गोमानानै दं। मार्टिननि न'खरनि बाथ्रायावनो फैनोसै आं एसे, बिनि निउसखौबो एसे लाबोबावगोन। नोंथांमोननो दा बेलासि हासिमहालागै बे मार्टिननि न'खरा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननिसिम लाबोगोन आं। आरो साननैसोनि उनाव मार्टिननि बिमा बिफा बिफोरजोंबो रायलायहैगोन आं। दिनै मार्टिना आरो सानसे समाव स्कुल दंमोन, बे स्कुलखौ गारनानै बिथाङा दिनै मानो खारखो? आरो दिनै मार्टिननि बिसिजों मार्टिनजों मानो खारखो? आरो बिनि दायाव मानो बिनि मार्टिननि फंबायखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि पुलिस डिपार्टमेन्ट SP अफिसाव लाबोनानै मानो दिनै कास्ट'डि बायदि दिनै केस गैया, जेबो गैया, जाहोन गैया हिसाबै मानो लाबोखो? बेफोरखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगोन ना मिथिया? आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि चिरांनि 31 नं सिडली समस्तिनि MLA बिथांनि समस्तिनि मानसि सोरबा सासे नंखाय दायाव गावोब्ला सासे MLA आ बै गावजानायनि एगेन्स्टआव बा न'खरजों सुलु लाहैनांगौ दायित्व दंना गैया बिसोरहा? प्रमद बर'आ सोरबा सासे बै समस्तिनि MCLA बा बायदिसिना ABCD YZ बेफोरखौ खबर लाहरनो थाखाय दायित्व दंना गैया बे प्रमद बर'आ? जोंनि BTRनि CM नंगौ दिनै मार्टिना माबा मोनसे गाज्रि खामानि मावदों, दिनै मार्टिना गोमानानै दं, नागिरनांगौ, बरननांगौ। सोरनि दायित्व बेफोरो? दिनै मार्टिननि नामाव, मार्टिननि बिसिनि नामाव सोरबा बिमाखौ लाबोगोन, सोरबा फंबायखौ लाबोगोन, बबेबा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव सोना दोनगोन, फाग्ला फाथा बायदि न' रुम सिङाव सोनानै दोनगोन, जानायखौ हैगोन, माबानायखौ हैगोन। मा गियान जादों बेफोरो? बे प्रमद बर'नि आखु नामा? नोंथाङा बुंदोंमोन रायजो राजानि थाखाय दिनैहाय गोबां खामानि मावगोन, डेभेलपमेन्ट लाबोगोन, बर' हारिनि थाखाय नोङो दिनै गोबां बाथ्रा बुंदोंमोन। आं दिनै होसिख्रावनानै बाथ्रा बुंनो गोसो जादोंमोन, नाथाय न'खराव आंनि रुमावबो डिस्टार्ब जायो। आं बेफोर बाथ्राखौ दिनै बुंनो गोसो गैयामोन। पिस जादोंब्ला दिनैहाय सोरनिबा दिनै सोरबा सासेया खारदों, सोरबा सासेखौ लाबोनानै कास्ट'डि बायदि रुमाव सोनानै दोनगोन, बे जानो हाया प्रमद बर'। बिनि सायावबो रायजो राजाया मालाबा धरना जागोन। आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों, सांग्रां खालामदों दिनै बेफोरनि फारसेबो। दिनै बिथरायनि न'खरनिबो आंनाव फन हरदों जे नोंनि इउटुब चेनेलाव बुंदो, बेफोर बाथ्राखौ बुंदों, आं बुङाखै। दिनै निउस पर्टेलाव दिनै ओंखारदों बेफोरबायदि बाथ्राया, मानो ओंखारखो? दिनै मार्टिननि बिनानावा बायदिसिना बाथ्रा बुंदों। दिनै मार्टिननि बिमाया जेब्ला
लाबोना दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि एसपि अफिस बड'लेण्ड गेस्ट हाउसाव सोना दोनजादों बिसोरो दिनैहाय बेफोरनि फारसे जेबो साननाय गैया नामा बर' बिमानि फारसे एसेबो साननाय गैया नामा बिथां प्रमद बर'आ सोर लुबैदों जोंबो लुबैयाखै दिनै मार्टिना खारफिनथों सोरबा बिथराया खारफिनथों बेखौ लुबैयाखै जोङो मालाबाबो लुबैया जोंबो सोरबाया खारथों हाथियार हमफैथों बेखौ लुबैया गोजोनखौ जोंबो लुबैदों पिसखौ जोंबो लुबैदों गासैबो बर' आंल' नङा सोरबा प्रमद बर' सोरबा गबिन्द बसुमतारी सोरबा फेरेंगाल' नङा सोरबा MCLA ABCD YZ UPPL नि बिसोरल' नङा समस्त बर' रायजो राजायानो पिसखौ लुबैदों अनलि नोंथांमोना पिसनि बाथ्राल' बुंबाय थाबा जानाय नङा बिथांमोना दिनै मानो गोमानानै दं मानो खारदों बेफोरखौ एसे सान दिनै आं बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला आंखौ गाबोन जियालाव सोनायनि दिनै बेबस्थाखौ लागोन सोर लागोन बे प्रमद बर' लागोन बेखौ फेरेंगा लागोन आंखौ जेलाव सोनायनि बेबस्थाखौ खालामगोन आंखौ दिनै बेफोरबायदिखौ जों बाथ्राखौ बुङोब्ला जेलाव सोगोन नोंसोरो जेलाव सोनानै जेबो समाधान जाया आरो हमनानै गावनानै मालाबाबो समाधान जाया बे समाधानखौ खालामनांगोन सोरबा रायलायनानै माबा मोनसे बेबस्था खालामनांगोन बेखौ बेफोरबायदि बेबस्थाखौ जुदि खालामाब्ला सोरबा दिनै सोरनिबा बिमाया हाजिरा मावनानै जाग्रा मानसि बेफोरबायदिखौ जेने सोथाबनानै दोनगोन हाइ प्रेसार जानानै गोग्लैनानै थागोन थैगोन मा जागोन बेफोरो दा सोरनि दाय जागोन बेफोरो थैनाय मोनबा मा जागौमोन मार्टिन बिमाया जुदि थैनाय मोनबा मा जागौमोन हाइ प्रेसारजों इसोरनि अननायाव दिनैहाय बियो लवार आसाम हस्पिटालाव दोननानै थानानै दिनैहाय एसेब्लाबो रैखा जाबोदों दा बिनि फंबाय फाग्ला बायदि जानानै दं प्रमद बर'आ मा सिन्था खालामदों बेफोरनि फारसे नों अनलि नोंनि गाद्दिखौ खर' लायो बे खर' लायो प्रमद बर'आ गावनि पावारखौ बे खर' लाजोबो गावनि पावारखौ UPPला 100 बोसोर था थेवबो नों प्रमद बर'आ मालाबाबो साननो हाया आंनि पावारा सब समाय आंनि गाद्दिया बारग' CM सर्बानन्द सन'वालनि बिथांनि बाथ्राखौ सान बिथांनि खोथाखौ सिन्था खालाम नाय खोनासं 100 बार नोंथाङा बामोनफोरनिल' खिबु खारबाय थादों नों जुदि बामोननि खिबु खारोब्ला गाबोन समफोर नोंबो बामोन जागोन एम्फौ जानो रोंनाय नङा नोङो खांख्राइ जानो रोंनाय नङा नोङो नों बे बाक्सा बायदियाव तामुलपुर नोंनि समस्थियाव थांनानै नोङो खांख्राइ खन'नो रोंनाय नङा नोङो सि प्रमद बर' नोंखौ जों सि होनो लुबैदों नोंनि दैदेननायाव नोंथाङा दिनै बर' हारिनि नंगौ नोंनि सेक्रिफाइस नोंनि बर' हारिनि थाखाय राजा लामा गाथेनाय आं मानिदों सेलुट होदों उखैहाबनानै थानाय बेफोरखौ सेलुट होदों खिन्थु उखैहाबना थानायाव बे नंखायसोमोन सानसे समाव नोंथाङा उखैहाबना थानाया बेबो नंखायसोमोन बेखौ जों बुंनो गोनां बाध्यता जादों मानो दिनैहाय इउनाइटेड निउस बायदियाव नैबे आइजोखौ नोंथांमोना नुदों जानांगौ आइजोआ मा बुंदों जों दिनै ओरैनो नंखायखौ बुङा बे अफ्रिनि चेनेला मालाबाबो नंखायखौ बुङा जों मालाबाबो सोरबा सासेनि जावखांनाय खिन्थानानै आंनो नांगोन आरो जुदि बे डेड बडिखौ जुदि दिहुनना होनो हायाबा जों बेलेग राहा लानाय जासिगोन खोनाखाबाय दा प्रमद बर' नोंनि एगेन्स्टआव दिनैहाय नंखाय दायाव गावजानाय जाय बर' बिमाया गाबनो हमदों जों लुबैयाखै नंखाय दायाव गावजानायखौ मार्टिननि बिमाया दिनै हाइ प्रेसार जाना थैथों बेखौ लुबैयाखै जों मार्टिननि फंबायखौ दिनै नंखाय दायाव गावहैथों बेखौ जों लुबैयाखै मार्टिना दिनै दाय मावदों मार्टिना दिनै खारखुमानानै दं बिथराया दिनै खारनानै दं दिनै बेफोरखौ हमनानै लाबो मानो हमना लाबोनो हायाखै खोनानो मोनदों प्रमद बर' नोंथांजोंबो मार्टिना सावरायफैदोंमोन बेफोरो सैथो जानो हागौ नोंथांजों सावरायफैदोंमोन मानो लाखिनो हायासै जाहोना मानो लाखिनो हायाखै बेफोरखौ SP अफिसाव सावरायफैदों ना खोनाफैदों बेफोरखौ गोनां जायोबा बेफोरनि प्रुफखौ होगोन आंनाव बेफोरबो प्रुफ दं लायनो थांनाय सोर लायनो थांदोंमोन मार्टिनखौ
बबे जायगायाव लायदोंमोन बेफोरखौनिबो प्रुफबो होगोन। जों मिथिगौ प्रमद बर' नोंथाङाल' मिथिगौ सानबा जानाय नङा, जोंबो मिथिगौ। नोंथाङा दिनैहाय मार्टिनखौ लाबोदों, मार्टिननि नामाव बिनि बिमा आरो बिनि फंबाय बेफोरखौ दिनैहाय मेन्टेलि टर्चार खालामना दोनदों, फाग्ला खालामनो नागिरदों। सोर खालामनो नागिरदों? बै प्रमद बर'आनो खालामनो नागिरदों। आं बारा बाथ्रा बुंनो नागिराखै, दिनै गोबां बाथ्रा बुंनो नागिरबावदोंमोन आरो आं गोबां हमथानानै दं। आं दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ थानो हायियाव बेफोरखौबो आं बुंनो सानाखैमोन, बेफोरखौबो आं बुंनो सानाखैमोन। दिनैहाय नोंनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनो सानाखैमोन। दिनै नोंनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबा नोंनि सामसाफोर, नोंनि जघन्य लेथ्रा लेथ्रा मानसिफ्रा मा सिन्था खालामो? नैबे खर'आव जेबो गैया नोंनि सामसाफ्रा। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।